खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरीआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दा आंजों लोगोसे दं खुलुमबाय आं रैरुप नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय सानजारि नोगोर फुटबल लीगा फाइनालसिम सफैबाय गोख्रों समाज सिबियारि बर' सुबुं आफादनि नाजानायाव टेट आनजाद होगिरि बिजाथिखौ टिचिं होनो थाखाय थि खालामनाय जादों चंद्रयान 2 मिशनखौ लाना भारतनिसिम मोनसे दुखुनांथाव रादाब बाय आं सुजुमा बर' दानिया फैदो आबुं रादाबाव मैया 8 सेप्तेम्बर खालारनि देवबारखालि सनापुर गामिनि गेलेग्रा फोथाराव सानजारि नोगोर फुटबल लीगनि दैदेननायाव आरो सनापुर आलारि आजोरा क्लाबनि बानजायनायाव 22 आगस्तनिफ्राय जागायना गासै मोन 8 हानजाया गेलेना दोनै सनापुर एफसी आरो समकं एफसी हानजाया फाइनाल गेलेनाय जासिगोन गाहायै बे गेलेनायाव सनापुर एफसीआ समकं एफसीजों देरहासार जायो दानिया फै बे लीगखौ दैदेनगिरिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि समकं एफसी आरो सनापुर एफसीनि गेजेराव जागासिनो दं थांनाय समफोरनि गेलेनायफ्रा जोंना थिगैनो जाफुंलांबाय आरो बयनिबो हेफाजाब मोननानै जों गोजोननाय मोनबाय आरो बेजों लोगोसे जोङो बेखौ आन्डार 23 नि गेजेराव गेलेहोनाय जादोंमोन बेखौ जाहाथे जाखांफुनाय गेलेगिरिफ्रा दावगानो हानायनि बे नोजोरखौ नायनानै जोङो गेलेहोनाय जादोंमोन गोजोननाय थाबाय सुजुमा बर'निसिम थांनाय 5 सेप्तेम्बर खालारखालि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसे सानजा सानजारि नोगोर दखरा सोनाब सानजारि नोगोर दखरा आरो सिलाफोथार सानजारि नोगोर दखरानि खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबाव फैगौ 10 खालारनिफ्राय सिमेन्टसापुरि UN एकाडेमि फरायसालियाव टेट आनजाद होगिरि बिजाथिखौ कचिं होनो थाखाय आखायाव लानायजों लोगोसे माखासे समाजनि सुबुंफोरखौ गोख्रों सुबुं फुंखा खालामनो लानायजों सोलोंथाइ बिथिंनि उन जाना थानायखौ बोखांनो माखासे लासैनो राहा लामा लानो थांखि दैखांनाय जादों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गेजेर जनाय दखरा सानजा सानजारि नोगोर दखरा सोनाब सानजारि नोगोर दखरा आरो सिलाफोथार दखरानि हेफाजाबाव जोङो फैबाय थानाय 10 सेप्तेम्बर अक्ट'निफ्राय आसाम टेटनि थाखाय जोङो माखासे बर' फरायसाजों लोगोसे जाय बिथांमोना डिलेट कमप्लिट जानानै दङ बिथांमोननो जोङो 1 दाननि थाखाय कचिं होनो आखायाव लादों बे कचिंखौ जोङो UN एकाडेमि सिमेन्टसापुरिनि नब्लाङाव जोङो बेलासि 3 बाजिनिफ्राय जागायगोन आरो बेवहाय जोङो मोनफ्रोमबो आयदानि सायाव फोरोंगिरि थिसननायनि 3 टिम जाबाय आरो बे फोरोंगिरिफोरखौ जोङो रुटिन बानायनानै जाबायदि फोरोङोब्ला जोंहा सिलेबासा कभार जागोन बे सिलेबास मथे जों फोजोबनो नाजादों बेनिखायनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि जानानै बेखौल' फोसावनो सानबाय जे सोरबाफोर जुदि बबेबा खनायाव जेबो सुबिदा मोनालासे ओरैनो दङब्ला जोंनि नैबे कचिंआव फैनो हागोन जोंनि थांखिया मोनसेल' जिहेतु जोङो बर' मिडियामनि फरायसालिखौ फोथांनानै लाखिनांगौ बे बर' मिडियामनि फरायसालिफोरखौ फोथांनोबा जोंनो फोरोंगिरिनि गोनांथि दं बेनिखायनो 2012 मायथाइयाव जा टेट जादोंमोन आसाम टेट बे आसाम टेटआव जोबोद खम बिबांनि जोंनि फरायसाफ्रा टेटखौ पास खालामनो हादोंमोन बेनिखायनो गोबां फरायसालिफोराव बर'नि अनगायै गुबुन बर' रोङै फोरोंगिरिफोरखौ आसाम सरकारनिफ्राय थिसनहरनाय जादोंमोन जायनि जाउनाव दिनै गोबां फरायसालिफोरा थैनायनि लामायाव थांबाय थादों बेनिखायनो जों बै समनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो जों सावरायदोंमोन जायफोर सुबुङा टिचिं लानो सानदों बैसोर सुबुङा जिल्लानि UBPOनि गाहाय नेहाथारि मानगोनां दीपांकर नार्जारि 9954792521 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन जिल्ला UBPOनि थुनलाइयारि नेहाथारि मानगोनां मनोहर नार्जारि 8638496545 आव कल खालामनो हागोन सोनाब सानजारि UBPOनि आफादगिरि मानगोनां दैमालु बसुमतारि
995-738-6446 आव कल खालामनो हागोन। सानजा सानजारि UBPOनि आफादगिरि मानगोनां राजु बसुमतारी 910-129-1371 आव कल खालामनो हागोन। सिलाफोथार दखरा UBPOनि आफादगिरि अनिल बसुमतारी 700-233-9437 आव कल खालामनो हागोन। गेजेर जना UBPOनि आफादगिरि मानगोनां हरि बसुमतारी 600-127-1646 आव कल खालामनो हागोन। बिथांमोननाव कल खालामना सुलु लानो हागोन। थांनाय 7 सेप्तेम्बरनि 1:30 रिंगानिफ्राय 2:30 रिंगायाव थांनाय 21 जुलाइआव अखाफोरसिम इसर'आ दैथायहरनाय चन्द्रयान 2 मिशनआ जाफुंनायनि लामायाव एबा अखाफोरखौ मोननो 2.1 किल'मिटार सिगाङाव माखासे जाहोननि थाखाय क्रेश जाना अखाफोरसिम सौहैनाय जादिया। रोजा रोजा भारतनि थागिबिफोरा आसा फारिदोंमोन मोजां खबर एबा जाफुंगोन होनना। नाथाय इसर'नि गाहाय साइन्टिस्ट के शिवाना भारतनि थाखाय जाफुंनाय आरो रोजा रोजा सुबुंनि आसा फारिनायखौ सिफायबाय होनना बयनिसिमबो दुखु फोरमायदों। गाहायै इसर'नि मिशनखौ जाफुंगोन होनना भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआबो इसर'नि गाहाय मावखुलियाव बाहागो लाफैदोंमोन। नाथाय मिशन जाफुङैखौ लाना गाहाय साइन्टिस्टआ दुखु जानायखौ नुना बुंदों दि जोंनि हादरनि साइन्टिस्टखौ लाना जोबोद गोग्गाथाव। गासैबो खामानियाव जाफुंनाय जाफुङैया थाखायो। सुबुं माहारिया बेनिफ्राय गोबां मोजां गियान मोननो हायो आरो भारतनि नखर मन्त्रियाबो गोग्गानाय फोरमायहरदों। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।